बिटिआर ओनसोलनि भटारफोरा दा डिसिसन लाबाय, बिटिआर ओनसोलनि इन्टेलेक्सुयेलफोरा डिसिसन लाबाय जे फैबाय थानाय समाव जोंनि मानिजाथाव चिफ प्रमद बर'खौनो आरोबाव खनसे चिफ बानायगोन। जे दिनै बिटिआर ओनसोलाव नेसनेल जि राजनितिक दलफोर दङ, जाय आन्सलिक राजनितिक दलफोर दङ, बिथांमोना बिटिआर ओनसोलाव दिनै इलेकसनाव बाहागो लानायनि जिथु माने मोनथाय, बे मोनथायखौ जोंनि मानिजाथाव चिफ प्रमद बर'नि दैदेननायाव बयनोबो होनो होदों। दा बेनो जोंनि थाखाय देरसिन देरहासारनाय आरो बेनो जोंनि थाखाय बयनिख्रुइबो मा गोग्गाथाव। राजखान्थि बिथिङाव दिनै बा राजखान्थिनि पलिटिकेल पार्टिनि मोनसे थांखियानो जाबाय इलेकसन गेलेनाय। गतिके बिटिआर ओनसोलाव सान्थि फैनाय लोगो लोगो, बिटिआर ओनसोलाव मोनसे डेम'क्रेसिनि मोनसे अधिकारा फैनाय लोगो लोगो नैबे ओनसोलाव राष्ट्रिय दल बा अन्य जोंनि आन्सलिक दल बियो दिनै बाहागो लानायनि जिथु परिबेस, बे परिबेसखौ मोननो हादों आरो बेखौनो जों गोग्गानाय मोनो जे दिनै बिटिआर ओनसोलाव नेसनेल जि राजनितिक दलफोर दङ, जाय आन्सलिक राजनितिक दलफोर दङ, बिथांमोना बिटिआर ओनसोलाव दिनै इलेकसनाव बाहागो लानायनि जिथु माने मोनथाय, बे मोनथायखौ जोंनि मानिजाथाव चिफ प्रमद बर'नि दैदेननायाव बयनोबो होनो होदों। दा बेनो जोंनि थाखाय देरसिन देरहासारनाय आरो बेनो जोंनि थाखाय बयनिख्रुइबो मा गोग्गाथाव। बेखौ जों दानो रावनोबो गेरान्टि होनो हाया, सोर मा जागोन मा मागोन। गतिके दिनैसिम बिटिआर ओनसोला आन्सलिक दलनि आखायाव दङ आरो जों बिसास खालामो फैबाय थानाय समावबो बिटिआर ओनसोला आन्सलिक दलनि आखायावनो थागोन। बेखौ नोंथांमोना बिसास खालाम। बेखौथ' आं बुंनो हाला। दरजाखौ खेवना होदों, दरजा मारिदों। दा गतिके बिनि खोथाखौ बिथाङा मिथिगोन, गुबुननि खोथाखौ आं बुंनो साना। गतिके बिथाङा मा बुंदों मा बुङाखै बेखौ रायजोफोरा नुबाय थादों। गतिके गोबां समाव बिथांनि जिथु मन्तब्य, बिथांनि जिथु बिबुंथिफोर, बे बिबुंथिखौ रायजो राजाफ्रा बुजिनो बाखि गैला। गतिके रायजोफोरा दा डिसिसन लाबाय, बिटिआर ओनसोलनि भटारफोरा दा डिसिसन लाबाय, बिटिआर ओनसोलनि इन्टेलेक्सुयेलफोरा डिसिसन लाबाय जे फैबाय थानाय समाव जोंनि मानिजाथाव चिफ प्रमद बर'खौनो आरोबाव खनसे चिफ बानायगोन। बियो दिनै रायजो राजाफोरा मा खालामबाय, दिनै मा थांखि लाबाय।